मानसिनि साननाया मानो फैमाल जायो? मानसियाथ' गोबां खोथा सानो, जाफुंजानो लुबैयो, नाथाय मानो जाफुङा? मानो फैयोदि सुबुंनि गेजेराव सोरनावबा दुखु, सोरनावबा सुखु। आंबो सानदोंमोन गोथार मोजां मोननानै आंनि साननाया जाफुंगोन, नाथाय आं सानाखैमोन जे आं बिदि दुखु लानांगोन आरो आंनि साननाया बिदि फैमाल जागोन। नाथाय दिनै आंनि साननायाबो फैमालसो जाबाय। ओइ सना, आं सानदोंमोन जे नों आंखौ थार आरो सैथो मोजां मोनो, आंखौ केयार खालामालासे गुबुनजों माब्लाबाबो बिजि थाया आरो नोंनि गासैबो खोथाखौनो आंनो शेयार खालामगोन। जेब्ला नों आंजों फन रायलायनाय समाव सोरनिबा नोंनाव फन फैयोब्ला अब्ला आं सानोमोन जे आंखौबो लाइनाव दोननानै बेजों रायलायगोन आरो बियो नोंनाव सोङोब्ला आंनि सिनायथिखौ बेनो खोन्थागोन। नाथाय गैया, आंनि साननाया फैमाल। अब्ला आं बे समाव बुजि मोनबायदि बियो आंखौ थार मोजां मोना, आंनि अनगायै बियो बेखौसो थार मोजां मोनो आरो बेनोसो बियो थार अन्नायखौ होदों खोमा। बेखायनो आंखौ बियो हल्डआव दोननानै रायलायबाय थाबाय। बियो आंखौ जेबो केयार खालामासै। आं मानो बिदि हल्डआव थाबाय थानो साननानै फनखौ दानो। अब्ला आं बे समाव हरखाबै गोसोआ गाबखांसै, दोहो दोहो गोसोआव दुखु मोननायसै। अब्ला आंनि थाइनै मेगननिफ्रायबो मोदैया बोहैसै। आं गावनि जानाय लोंनायखौ बावगारनानै सान हर बिनि खोथाखौल' सानबायसै। रोमै रोमै बिनि रायलायनाय रावाल' खोमायाव रिंखांफैसै। मिथिगौना, मोजां मोननाया ओरैबायदि जायो, मिनिनाय समाव जों सानैबो गोसो खुसियै मिनिगोन, नाथाय दुखुनि समाव फंसे राव होनाय नङा। गाबनायाव नोंजों गाबफानाय नङा, गाबनांगोन नों हारसिं। सारिया एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।